हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। दिनै 1 मे बेनो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बे थैनाय सानखौ लोब्बा लाफानानै सेन्ट्रेल आबसुनिफ्राय मोनसे प्रग्राम लादों। जेरैहाय दिनै दिल्लीयाव बिथां UN ब्रह्मनि मोनसे स्टेचु बेखेवगोन आरो बेजों लोगोसे मोनसे दिल्लीयाव मोनसे रड लामानि मुं दोनगोन नरेन्द्र मदिनि आमोलाव। दा नरेन्द्र मदिनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो जों बर' हारि हिसाबै बिथांनो जोबोद बाख्नायनाय बावहरनांगोन। आरो बेनिखायनो दिनैनि बे गोसोखांथाव समाव जेबायदि बड'लेण्ड डिमान्ड खालामदोंमोन, बे डिमान्ड खालामनायाव गोबां जोलावजोफ्रा मुंख्लं जालांबाय। बे बिथांमोननिबो आगोमा जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बेनि थाखाय आर'ज गाबनाय आरो बिथांमोनहा जोंखौ बर' माहारिखौनो दुलाराय बर' माहारिफोरखौनो जाहाथे मोजां फारसे नायहरो आरो बोर हरो, बेनि थाखाय जों बिथांमोननि नामै इसोरनाव आर'ज गाबदों आरो बिनिफ्राय रायजो नाङैनो आलारि बाथि सावनानै होदों। दा बेबायदिनो जोंनि गामियावबो आस्राबारि गामियावबो बे हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनिखायनो जोंबो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनाय थाबाय।